खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनगोन आरो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो सानसेनि फानजामुथि नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 13 जानुवारि 2026 मायथाइ एबा 28 पुस दान 1432 मायथाइ मंगलबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै साहस आरो थिरांथा लानो हानाय गोहोआ गोख्रों जागोन। रिस्क लानो थाखाय फोथायनाया बांगोन। नोंथाङा खामानियाव गोदान बिबानफोर मोननो हागौ। बादायलायनायाव जाफुंसार जानायनि नेरसोन दं। रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ। नोंथांनि बाथ्राफोरखौ नखरनि गेजेराव खोनासंगोन। सावस्रिया गोख्रों थागोन। साना गावजों गाव फोथायनायखौ बांहोगोन। गोजाम नाजानायफोरा मोनसे गोदान दिथा मोनगोन। दिनै लानाय हाबाफारिफोरा मोजां फिथाय होनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा सिन्दुर गाब। बृषभ राशि। दिनै दिदोम सानस्रिया मुलाम्फा लाबोगोन। रांखान्थियारि थिरांथाफोरा थार जागोन। खामानि थिलियाव फोथायनाया बांगोन। न'आव गोजोन आबहावा थागोन। सिगांनि नाजानायफोरा जाफुंसार जानो हागौ। सावस्रिया मोजां थागोन। गोसोआरि गोजोनखौ लाखिगोन। साना रैखाथियै थागोन। रां थिसननायजों सोमोन्दो थानाय साननायफोरा मुलाम्फा गोनां जागोन। धोर्ज लाखिनाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें क्रिम गाब। मिथुन राशि। दिनै रायज्लायनायनि गेजेरजों गोदान खाबुफोर ओंखारगोन। गोदान खारिथिया मुलाम्फा गोनां जागोन। खामानियाव सोलायनायनि जाथावना दं। नोंसोर लोगोफोरनिफ्राय मुलाम्फा जागोन। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जा। दावबायनाया जाथावना दं। सावस्रिया सरासनस्रा जागोन। साना सांग्रां जागोन। मोनसे गोदान बिथांखिनि सायाव सावरायनाय जानो हागौ। नोंथांनि सानस्रियाव रोखा फैगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों आखाहि आरो गोथां गाब। कर्क राशि। दिनै नोंथांनि गोसोआरि समानथाया गोख्रों थागोन। नोंथाङा न'जों सोमोन्दो थानाय बाथ्राफोराव गोसो होगोन। खामानियाव धोर्ज लाखिनाया मुलाम्फा लाबोगोन। रांखान्थियारि थासारिया रैखाथियै थागोन। सासे खाथि मानसिया हेफाजाब होगोन। सावस्रिया मोजां जागोन। गोसोआ सिरि थागोन। साना दिदोम जागोन। गोजाम सिन्थाया गोमोरलांनो हागौ। न'नि आबहावाया गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों सना गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि गोहोम आरो मानआ बांगोन। नोंथाङा दैदेननायनि खाबु मोनगोन। नोंथांनि हाबाखौ बाख्नायनाय जागोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। नखराव गोजोन थागोन। सावस्रिया मोजां जागोन। फोथायनाया गोजौ जागोन। साना गोहोम गोनां जागोन। नोंथाङा मोनसे गोदान जाफुंसारनायाव गोजोननाय मोनगोन। नोंथांनि सोदोबफोरा गोहोम खोख्लैगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गेरुवा गाब। कन्या राशि। दिनै गेबें खामानि मावनाया गोनांथार जागोन। बिबानफोरा बांनो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जा। नोंथांनि खामानिखौ फोजोबखांनायनि उनाव नोंथाङा गोजोननाय मोनगोन। सावस्रियाव एसे मेंनाय जानो हागौ। आब्रुथि लाखिनाया मुलाम्फा जागोन। बेयो सोलोंनायनि सान। साना फिथाइ गोनां जागोन। नोंथांनि हाबाखौ बाख्नायनाय जागोन। आब्रुथि लाखिनाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब।
तुला राशि दिनै सोमोन्दोआव गोरोबलायनाया बांगोन। खामानियाव समानथि लाखिगोन। रांखान्थियारि थासारिया सरासनस्रा थागोन। नखराव सावरायनाया सुस्रांजागोन। आरिमु फारसे गोसो गुदुं जागोन। सावस्रिया मोजां जागोन। गोसोआ खुसि जागोन। साना गोजोनथाव जागोन। गोदान सोमोन्दोफोरा मुलाम्फा जागोन। गोसोआरि बुजिलायनाया बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। वृश्चिक राशि दिनै नोंथांनि गोसोआरि गोहोआ गोख्रों जागोन। नोंथाङा गोनांथार थिरांथाफोर लानो हागौ। खामानियाव गोथौथि थागोन। रांखान्थियारि मुलाम्फानि नेरसोन दं। नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सावस्रिया मोजांसिन जागोन। धैर्य लाखि। साना गोहोम गोनां जागोन। आन्दोनि हाबाया जाफुंसार जानो हागौ। फोथायथि बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। धनु राशि दिनै साना गोदान सानस्रिखौ थुलुंगा होगोन। खामानियाव गोसारहोनायनि खाबुफोर दं। रांखान्थियारि खैफोदनिफ्राय गोजानाव था। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। दावबायनाया मुलाम्फा गोनां जानो हागौ। सावस्रिया मोजां थागोन। फोथायथि बांगोन। साना थुलुंगाखांनाय जागोन। इयुननि थाखाय बिथांखि लानाय जागोन। सोलोंनायनि खाबुफोर थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। मकर राशि दिनै नोंथांनि खस्थ'नि फिथाइखौ नुनो मोनगोन। बिबानफोरा बांनो हागौ। खामानि थिलियाव फोथायनायखौ लाखिनाय जागोन। रांखान्थियारि थासारिया दिदोम थागोन। नखरनि सुबुंफोरा हेफाजाब होगोन। सावस्रियाव मेंनाय जानो हागौ। आब्रुथि लाखि। साना फिथाइ गोनां जागोन। गोलाव समनि सानथांखिफोरा जाफुंगोन। धैर्यजों खामानि माव। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबा जादों सना गाब। कुम्भ राशि दिनै मोनसे गुबुन नोजोरआ नोंथांखौ जिनिसखौ रोखायै सिनायनो मदद होगोन। गोदान आनजादफोरा जाफुंसारगोन। रांखान्थियारि बाथ्राफोरनि थाखाय बिथांखि लानाया गोनां। समाजारि मान सन्माना बांगोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय थुलुंगा मोनगोन। सावस्रिया मोजां थागोन। मोनसे गोदान जागायजेननाया जाथावना दं। साना सोरजिलु जागोन। गोदान सानस्रिफोरा मुलाम्फा गोनां जागोन। खामानियाव गोसो गुदुं जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। मीन राशि दिनै नोंथांनि सिंनि गोसोआ थार लामा दिन्थिगोन। खामानियाव सोरजिथाया बांगोन। रांखान्थियारि हालोदा समानथि थागोन। नोंथाङा नखरनिफ्राय अननाय मोनगोन। सावस्रियाव गोसोआरि गोजोनआ थागोन। हारसिंनो सम हगारनाया मुलाम्फा जागोन। साना सिरि जागोन। सोरजिलु खामानिया जाफुंसार जागोन। गोसोआ गोरों मोनदांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों निला गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।